Kaya ba na sila na? Bising kita hilang bis. Hello, good morning लोगोफोर बरायबा आरोबाव गोदान भिडिअ नै फुङावनो दायो ओंखारलायबाय 5टा बाजा जाबाय आरो ना दा दुब्लियाव थांलायनोसै नै खदाल लाबाय मोसौ मासे दं बेखौ लांफानोसै आरो ना खानो बोथोरा सान्दुं गोसा जाफिनदों माथो अखायानो गैला दैफोरा रानफिनसिगोनसो नामा टेनसन जालायदोंसो एसे बोथोरनि थाखायनो नायलांबाय थादो दिनै मा मा मावनाय जायो दुब्लियाव खोथियाबो फोनो हागौ आरो ना दिनै जोंहा साना मासेनि जाखो 5टा बाजियावनो बिथिं आफा एवगासिनो नै दुब्लिफ्रा माबायदि गोरान गोजा होनबाय दा खामानि गैथारा माबायदि जागोन बोथोरजों ओइथिंबो आयं एवगासिनो जोंहा आयं आफानि बिदा ओमफ्राय नैबेयाव जोंहाबो दासो खोथिया फोनायनि लाहार फाहार आरो नै जोंनिथिं नै एवगासिनो आफाया एवखांनानै आरो बेखौ मै होगोन मै होखांनानैसो फोगोन बेबायदि आरोना सान्दुंआथ' नै जाखासाक जाबोबायानो सान्दुंआ दानो डेन्जार जागोन बोथोरा हाजोथिंबो फुरा क्लियार नै माबायदि जागोन मै होनाय बुङो नामा बेखौ मै होनाय ना मा बुङो जोंथिं मै होनाय बुङो आरोना बेलेगथिं मा बुङो मिथिला आंथ' जोंनियाव बेखौ मै होनाय बुङो रायलायनायावबा चिरां बाक्सा क'क्राझारफोरथिंबा मा बुङो गफुर सनितपुर धेमाजिफोरथिंबा जोंनियाव मै होनाय बुङो आरोना समान खालामनाय बेखौ समान खालामखांनानै एसे जिं जिङाव मावनानै खोथियाखौ फोनांसिगोन आरोना माइखौ गारनानै बिदि खालामो सान्दुंआ रानखादों
जिं जिं दै खारनायनि लर बनायो आरोना ओरैनो दै लोमोबा खोथियाव हाबजोबै बायदि आरोना दैया बे जिं जिं साइडजों खारनाय बायदि बिदि बानायो आरो माखासेफोरनिया गुबुनफोरनिया गेजेर गेजेराव बानायो आरोना जोंनिया जिं जिङावल' बनायखांजोब्बाय आरोना ओरै दब्लायसे दब्लायनै दब्लायथाम आरोना खोथिया थिलिया मेंबायबो दसे रेस्ट लायनोसै न'आव बिनि उनाव दा उनाव फैसिगोन खोथियाखौ आफाया फोगोन बे बोथोरा जाबाय खिन्थु मावनोसो जायाखै दै गैयाना दाथ' जुन मास हाबबाय नै दायो जुन मासावहा खोथिया एसे जौनाय जानांसिगोन आरोना जुन मासनि गेजेराव बा जुलाइनि फार्स्ट सप्तायाव गायखांजोबनाय जानांगौ आरोना होमबाना आराम जायो बोथोरानो माबादि नै जोमैयानो गैया अख्रां गोथां गोजा देन्जार जाना दं बोथोरानो दायो खोमा खालामनो आरोना जेरैबाबो मावनांसिगोन उपाय गैला आंखौ रानसिबाबो गायबानो जानोसै दाना बिस मुथि गायनो होदों आं बिस ओरैनो फोलांजोबसिगोन आरोना खोथियाखौ दायो बे दब्लायथामावबो बारा गैयानो खोथिया सान्दुंआबो जिबादि गोसाखाना बोथोरानो माबायदि निला गोजाखा जोमैयानो गैया जों दैसो दोङो बिथिं गालाव गैस्रा दैयानो बेबादिमोन आरोना दिनैनि खामानिया लोगोफोर खोथिया फैबाय मावबाय दांबाय नोंथांमोननिथिं माबादि मावो माबादि थायोना जोंथ' मिथिला जोंहा जिबादि मावो बोसोरफ्रोमबो बेबादिनो मावो आरोना नोंथांमोना नुखाबाय जानांगौ आरो नोंथांमोना भिडिअखौ नुनानै बोरै मोनखो कमेन्ट खालामनो हागोन बुंनो हागोन मोजां गाज्रि फोरमायलायनो हागोन थ' जायफ्रा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय बयनिसिम साबायखर आरो जायफ्रा चेनेलाव गोदान अननानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो हागोन आरोना आंनि बे फिसा चेनेलखौ नोंथांमोननि अननायखौ आंनोबो एसे होगोन थ' दिनै एसेयावनो दोनथ'नोसै आरोना भिडिअखौ बाय